बिटिआर सरकारि ना फिसिनाय बिफान आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय साइकेल राननानै होदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। उदालगुरि जिल्ला बिटिसि बियाबनि 38 नं भैरबकुन्द बियाब आरो तामुलपुर जिल्लानि 28 नं गयबारि बिटिसि बियाबनि आवथायाव दिनै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ ना फिसिनाय आरो ना फालांगियारि खालामनानै जिउ खुंबोनाय गोबां नखरफोरनो साइकेल राननानै होयो। बिटिसिनि मोन 40टा बियाबफोरावनो ना फालांगियारि खालामनानै नखर खुंबोनाय सुबुंफोरखौ गोख्रोंसिन खालामनाय आरो फालांगियारि बिथिङाव दावगाखांहोनाय थांखिजों आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सोरखारनिफ्राय बिटिसि सोरखारनि ना फिसिनाय बिफाननिफ्राय मटर साइकेलजों लोगोसे आइस बक्स, इ-रिक्साजों लोगोसे आइस बक्स आरो साइकेलखौ सोरखार दाजेननाय समनिफ्रायनो फारि फारियै रानबोबाय थादों होनना मिथिहोयो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। बेजों लोगोसेयैनो फैबाय थानाय समाव ना फिसिनाय बिफाननिफ्राय गोबां आसनिफोरखौ रायजोफोरनि सुबिदानि थाखाय होलांनो थि खालामनाय बाथ्राखौ मिथिहोयो इएम राकेश ब्रह्मआ। बिटिआर सरकाৰৰ जे फिशारी डिपार्टमेन्ट এই फिशारी डिपार्टमेन्টৰ পৰা ওদালগুৰিত ৰৌতা আৰু ভৈৰৱকুণ্ড আৰু আজি ইয়াতে গয়বাৰী আমি প্ৰত্যেকটা ব্লক আমাৰ এই ব্লকবিলাকত আমি সাইকেল বিতৰণ কৰি আছোঁ। আজি আমি ওদালগুৰিত 500খন আৰু ইয়াত এতিয়া আমাৰ কুমৰিকাটা নাগৰিজুলি আৰু গয়বাৰী আৰু গড়েশ্বৰ তেনেকুৱা কৰি ইয়াতে 500খন চাইকেল আমাৰ মাছ পালকসকলক বিতৰণ কৰা হ'ব। এইটোৱে যে মানে বিটিআৰ চৰকাৰ যেতিয়াৰ পৰা হৈছে সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি এটা নতুন এটা সমাজ বনোৱা যি চিন্তা মাছ পালকসকলক বেছিচাই বেছি যাতে মাছ উৎপাদন কৰাত তেখেতসকলৰ যাতে সুবিধা হয়। আমি খালি চাইকেল বুলি নহয় আমি মটৰ চাইকেলো আমি দিছোঁ, মটৰ চাইকেল উইথ আইচ বক্স দিছোঁ, ই-ৰিক্সা উইথ আইচ বক্স দিছোঁ আৰু মাছ পালকসকলৰ নতুন এটা জাগৰণ এই জাগৰণটো আমি দিব খুজিছোঁ। কাৰণ এই সময়ত আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি এটা নতুন এটা অসম বনোৱা ভাৰতৰ ভিতৰতে তৃতীয় স্থানত আমাৰ অসমখন থোৱা যোনটো সপোন এই সপোনত আমাৰ যি ফাৰ্মাৰ্ছসকল আছে খালি মাছ পালক বুলি নহয় গৰু পালক হওক ছাগলী পালক হওক এনি মানে ফাৰ্মিং ছেক্টৰটোত আমি বেছিকৈ ধ্যান দিছোঁ আৰু ইয়াৰে আমাৰ মানে ৰিয়েল যিবিলাকে ব্যৱসায় কৰি আছে তেখেতসকলে বহুখিনি লাভৱান হৈছে আৰু দেখা পাইছোঁ আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত 35 লাখ মানুহৰ ভিতৰত আমি এতিয়া আমাৰ যি যুৱ চাম আছে বিশেষ কৰি উঠি অহা ল'ৰাসকল যিসকলে ডিগ্ৰী লৈ পেলাই ঘৰত মানে এটা আৰ্থিক মানে সুবিধাৰ কাৰণে তেখেতসকলে ৰৈ আছিলে তেখেতসকলক আমি বহুখিনি সহায় কৰিছোঁ। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रीमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मोबाइल नम्बर 7638008149 6
6003494371 आरो 6003034997